हेलो लोगोफोर आंनि भिडिअ नागिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि भिडिअ नागिरिफोर नोंथांमोन अननायखौ जासिहरबाय दा आङो सिगांथ' शेप होनोमोन ओमफ्राय दा गोदान माखासे फर्म बानायबाय ओमफ्राय दा शेपआवहाय खननो थाखाय आङो मोनसे गिर्जायावहाय प्रेक्टिस खालामहैगोन ओमफ्राय शेपआवहाय जेनेबा खननायफ्रा एसे भुल जायै बायदि एसे दानो मोजां प्रेक्टिस खालामो आङो 3 तारिखनि समबारनि फुङावहाय आं खनगोन आरो konwnw 200 220 bibar baidi jiukwo lananwi bibar baidi jiukwo lananwi swlwngnai jiउ सोलेरा दसेनि बे संसारा swlwngnai धोन दौलता सानैसोनि बे बुहुमा बिबार बायदि जिउखौ लानानै सान सुबुं नों बे संसारखौ गोमोरलांगोन मिथिस्लाबोन नोंनि साननाय नोंनि मावनाय गासैबो फोरमान जागोन संसारखौ गोमोरलांगोन मिथिस्लाबोन नोंनि साननाय नोंनि मावनाय गासैबो फोरमान जागोन Boy